हेलौ लोगोफोर, नोंथांमोननो बयनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। बेयो आंनि गिबि ब्लग भिडिअ आरोना। आं दिनै गामिनि दैलामाव थांनो नागिरदों। स' नोंथांमोनहा इन्टारेस्टेडबा आंनि भिडिअखौ नायलांफाबाय थौदो। बिराद हाब्रु, आथिङा हाबजोब्बाय, लामायाबो बिदि जायोना। बे गासिबो दैलाम एरिया गोजाना। बेयो गासिबो मोसौ हाग्रा फोथार जाजोब्बायमोन। बेखौ सेस दैया खुरखाबोफिनजोब्बाय देग्लायनि दैलाङाव। नायदो नोंथांमोना, बेयो बै नुहुरनायाव ससेमोन आरो दैया, बेयो खुरखाना फैफिनजोब्बाय। गासिबो खुरखाजोब्बाय आरो बियो सेस दैया बरबाद खालामजोब्बाय, दंस'। बे गासिबो हा गोजामोन, बाव मैगं मावजोबोमोन आरो आबाद, बेखौ खुरना लांजोब्बाय दैया। नै बेसेबा गुवार, दैया नारफिनबाय आरो एबार। बेजों गैलामोन दैया, बिराद गोजानाव थांबाय। देग्लायनि बेयाव बान्दो दङमोन, बान्दोखौ खुरनाय लोगो लोगो गासिबो खुरखाजोब्बाय आरो बेखौ। बेयाव गासिबो मोसौ खाग्रा फोथार जाजोब्बाय बिसोर, बेखौ खुरनानै लांजोब्बाय दैया। आं ओरैनिफ्राय फैबाय, बेसेबा गुवार आरोना, बेरायजोबनो हाया। बियो गासिबो बांगालफोरनि माइ गोजा आरोना। बिसोर बिराद खस्थ' खालामो, दै मोनाबाबो गनजोंनो थुनानै गायो बिसोर। बाव माखासे ओंखारहांबायबो आरो लोगोफोरनि माइया, माखासेया ओंखारहांबाय, माखासेया दासो जाफुगासिनो।